इसिंल' मोनबायना। हाय लोगोफोर, माबोरै दं? आसा खालामो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, आं गाबोन अरुणाचलाव थांसिगोन आरोना खामानि मावनो। ओंखायनो हिनजावनो एसे बन जगार खालामना होनो नागिरदों। गाम्बारि दंफां दङ, बेखौ दालायखौ हाख्लायना होनो नागिरदों। गेस लायखांबाय दहाय फुङाव, गेस लाना होफैबाय। ओमफ्राय बिदिनो अमा मानै दं नालाय, अमा आदार होनो थाखाय बन दालाय हाख्लायनानै गालांनो एसे दंखायो बना। ओमफ्राय माबानो नागिरदों आरो बै गाम्बारि दालायखौ एसे हाख्लायना होनोसै, उनाव रानबाय थाथोंसै। आङो अरुणाचलाव खामानि मावहैबाय थायो, माबासो बिदिनो दंफां बानायनाय आरोना। बिदिनो दंफां मिस्थ्रिफोर थाङो, जोंनि आसामनिफ्रायनो थाङो मिस्थ्रिफोर। ओमफ्राय बिसोर हायो, ओमफ्राय जों बानो आरोना। ओजोंहाय बिसोरो साथाम दंहैखायो, बिदिनो सानैया मिस्थ्रि माने सासे मिस्थ्रि हाग्रा आरोना। ओमफ्राय बेजों हेल्पार थायो, ओमफ्राय सासे फंबाय दं आरोना उन्दैनो, आंनिफ्राय उन्दैसिन। जों सानैजों बानबाय थायो आरो बेखौ। आं गाबोन थांबाथ' गाबोन मोनहैया, बिदिनो गाबोन मोनानि गारिजों थांगोन आङो, मोनानि ट्रेनजों। होमबा समफोरसो मोनहैगोन आरोना। समफोर मोनहैबाथाय नोंसोर बे फंबायमोनखौ नुगोन आरोना, जोंनि खामानि मावनायखौ नुगोन, जोंनि दंफां बाननायखौबो। मावना जायाबाथ' माबोरै मोनजानो, ओंखायनो माने बेलेग जायगायाव मावहैनांगौ जायो, जायगायावबो खामानि गैयाना। दायो माइबो गायनांगौ एसे, ओमफ्राय बेखौ हिनजावानो हासिगोन। बिदिनो हाजिराफोर लानानै एसे मावथोंसै, आरो मोसौजोंथ' एवखायानोसै, माबासो ट्रेक्टरसो सोयो आङो। मोसौ गैया आंना। स' गाइस, होनबा नायलांबाय था आंनि भिडिअखौ। बन हाख्लायनि आङो, गाम्बारि दंफां फांनैसो दं, बेखौ हाख्लायनि। माखौ दालायखौसो हाख्लायगोन, दंफांखौ हाख्लाया। नैलै गाम्बारि बिफांफोरा, बेफोरनि दालायखौनो हाख्लायलाबायनोसै आं बन खालामनो थाखाय। रानबा बन जागोन ना। स' गाइस, हानायमानि सापर्ट खालाम, मानो होनब्ला गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ। दा आं माने माबाफोर एसे सुबिदाफोर मोनगोन होननानैसो इउटुब चेनेल खुलिदों नालाय। ओमफ्राय इउटुब चेनेलावथ' आरो मिथिखायोसै, नोंसोरो साबसक्राइब खालामबाबो लाइक खालामबाबो जेबो थाङा होननानै। भिडिअखौ नायबाबो मोजां मोनाबाबो माने नायो आरोना, एसे गावनि हारिनि भिडिअ होननानै। हारिनि जेबोथ' आंबो माने एसे एनै सापर्ट खालामगोन, आरो बे इउटुबारफोरखौथ' आं सापर्ट खालामखायोआनोसै। बिदिनो देनांफोर आंना इउटुब चेनेला मनिटाइजेसन जायोबा, आंबो रांफोरखौ एसे एनै सोरबाफोर मदद बिबा आंबो हरगोन, आं हारसिं जाजोबा। आरो जेरैबाबो मावनानै जाखानांगौ, जोंथ' खामानिखौथ' मावबायानो थागोन। आंथ' मिथिया बेसेबां मोनो बेसेबां मायो, जेब्ला मनिटाइजेसन जागोन अब्लासो मिथिगोन। दाथ' नै साबसक्राइबानो बाराखौनो जायाखै, आरो वाच टाइम भिउसआनो थाङा। मानो होनबा जोंनि बर'फ्रा बर'नि चेनेलफोरखौ बारा नायानो, गुबुननि चेनेलफोरखौसो नायो। बै बेलेगफोरनि देखायनायफोरखौसो मालाय बिसोरनि गुबुन जाथिफोरा गावनि जाथिखौ जाबाबो जायाखैबाबो नायथाबलाबायनानै माबायो, नायथाबलाबायनानै एकदम सापर्ट खालामथाबलाबायो आरोना। ओमफ्राय बिदिनो देरलांसिगोन, साबसिननिफ्राय हामसिन बानायलांसिगोन। ओमफ्राय जोंनि बर'फ्राबो नायसिगोन, मोजां नुबाय नालाय। दाथ' जोंथ' माने गोरिब मानसि नालाय, गैयि मानसिया माजों मोजां इसिबां मोजां देखायनानै जेबो देखायनो हानाय पावारानो गैया। नोंसोर पावार होबासो, नोंसोर सापर्ट खालामबासो पावार जालांगोन। जल्दि खारबो, नै हाख्लायनोसै, बेनिफ्रायनो लागायलांनोसै ना। बिदिनो ओरै आयु अखा हादैजों खम फिस्ला जागोन बे, दिरुं लानानैसो गाखोनांगौमोन। जल्दि खारबो जल्दि। थांखु खलासो जाग्रोनांगोन, बिरि गंसे सोबग्रोनांगोन, ओमफ्रायसो खामानि जागोनलै सयथि। नङाबा जुबाय थागोन। आरो मोनबा बियार गंसे स्राय लोंनो मोनबा स्राय आराम जागौमोन आरो। फैदो ओइ टाक्लु, ओरै फैद'। सिख्लाफोर जानाय दंखालायो, अखा बोथोरावसो मावहैयो खामानिखौ। बेजों थाबा बेसे मोजां जागौमोन। गाखोनो हाया माथो। जायालै गाखोगोनलै। अरजोब्बाय खेला, बे जानाय नङालै। बारा गैया माथो गोजौआवसो।
माइखौनो दानफायग्रोदो होमबा लायथां जाहाय बन्द' खालामसै दे अबस्था गाज्रि जाबायलां गाम्बारि दालाय हाख्लायनो दंबावो एसे हाख्लायबावनोसै ओमफ्राय जाबायलै नै अखा बोथोरनि जाबायदि फिस्ला जानानै दं दिरुं खायगायसो गाखोदां फुरा मोस्रोमजों देनजार अरजादों गानलेन सिनथाय दं गाम्बारि दंफां एम्फौ सिमु सिनथाय दं बन गैया मा खालामनो आरो